हेलो एवरीवन बराबर बयखौबो दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जादों जाहैबाय जोंना ब्रादार रनजित नार्जारी बिथांनि अनसुलि फिसाजोजों सासे गेलेमफुनि भुटानिस सासे उन्दैसा सिख्लासा आरो गावजों समान दा बिलोगो खालायदों ओरैबायदि मोजां ओरैबायदि अनलायो आरो दा बेखौनो जोंना ब्रादार रनजित नार्जारी आंखौ इउटुबाव आगारनानै होलै होननायखाय बे हिसाबैनो आङो इउटुबावहाय आगारनानै होनो नागिरदों ओमफ्राय बे बिलोगो खाहैनायाव आंबो थांनो नागिरदोंमोन मानो होनना बुङोब्ला आंना पार्सनेल माखासे खामानि थानाय हिसाबै आङो बे बिलोगो खानाय प्रग्रामाव सहैयाखिसै थेवबो आङो नोंथांमोननो भिडिअखौ लानानै फैदों ओमफ्राय ओरैबायदि अनखायो बिसोरबो जै मोजाङै मोजां सोलिबायथाय ओरैबायदि अनो आरोखि ना बर'फोरजों बेबायदिनो भुटानिसफोरजों ओरैबायदि क्ल'ज जायो आरोखि दा बेनिखायनो जों फोथायलायनो हानांगोन दा फोथायलायोब्ला बिथांमोनाबो जोंनि सायाव ओरैबायदि फोथायो आरोखि दा बे भिडिअ क्लिपखौनो आं नोंथांमोननो सालायनानै होनो सानदों दा नोंथांमोना नायलांनो हागोन